रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन। बेराखन्दाव फैनानै नोंखौ लोगो मोनफैबाय थायो आङो उदालगुरियाव फैबाथाय मुलि फानै आंबो नोंखौनो नेनानै थाबाय थाखायो भैरबकुन्द'आव। दा खुलुमबाय बयखौबो फिन गंसे गोदान भिडिअ फरायबाय लोगोफोर माने गाराङा आवाजआ थिग जायाखै गुजुबाय थादों नालाय थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौ लानानै फैबाय जितु नोंथांमोना नुगासिनो बे साननैसो जोंनि बर' समाजाव दा ससियेल मिडियाआव नुबाय थादों ओरैबायदि दिने भाइरालानो भाइराल आरो बेबो सोरबा इन्डिभिजुवेल सुबुं बा नर्मेल साधारन सुबुं नङा फेमास जायफोरा मिथिजानाय जायफोरा अनसायजानाय बैसोर बायदि सुबुंनि माखासे भाइराल भिडिअफ्रासो गोसारगासिनो दं। जितु सानु खेमफ्राय आरो रन्जय ब्रह्म बिथांमोननि जे भाइराल मोनसे पस्ट भिडिअ ओंखारबाय थादों थ' गोबां नुदों जानांगौ भिडिअखौ बा सोरबा नुवाखै थ' आंबो एसे नुदों आरो फट'खौथ' नुखादों बयबो नोंथांमोना फेसबुकआव नायब्लानो नोंथांमोना नुखादों ससियेल मिडियाआवनो नुखादों जायखिजाया माने इउटुबावनो जा फेसबुकआवनो जा थ' थारैनो बे भाइराल जानाय बा बे जाथाया नंमारगोन ना नंमारा बेखौ कारेन्टलि बा क्लियारलि माने सानु खेमफ्राया गावनो फोरमायनानै होखाबाय थ' नोंथांमोना एसे रायनानै लाग्रो बे रन्जयमोननि माखासे एक्टिंफोरखौ आङो होनि बेराखन्दाव फैनानै नोंखौ लोगो मोनफैबाय थायो आङो उदालगुरियाव फैबाथाय मुलि फानै आंबो नोंखौनो नेनानै थाबाय थाखायो भैरबकुन्द'आव। भाइराल जादों होननानै खेमफ्राया मा रिप्लाइ होगोन बिनि सायाव होनानै जोबोद एक्साइटेड जाग्राफोरनि थाखाय आं फैदों दसे सम बे भिडिअखौ लानानै थाखाय रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों। बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 थाखा दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै वाट्सएप फेसबुक भाइराल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों। आंथ' सिदा होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हाजबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइ खानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो नोंथांमोननाव जुदि बेखौ होनानै गोजोननाय दङब्ला बेनो नोंसोर इसोरनिफ्राय नोंसोरो माबा मोनगोनबा बोर मोनगोन नालाय मालायखौ भाइराल खालामबा बोर मोनोबालाय माथो आंहाबो बेयावनो गोजोननाय दङ। थारैनो नोंथांमोना सानु खेमफ्राय आरो रन्जय ब्रह्म बिथांमोननि माखासे एक्टिं लोगोसे जि भाइराल जाबाय थानाय बे भाइरालनि बागै सानु खेमफ्राया फोरमायनानै होबाय आरो जितु जानाय बियो सैथो थार होननानै बिथाङा फोरमायखाबाय। एक्चुअली बे भिडिअआ जितु भाइराल जानाय बियो बोसोरनै जाबाय होननानै सानु खेमफ्राया बुंदों। बोसोरनि सिगां बे जानाय घटनाया जे रन्जय ब्रह्म आरो सानु खेमफ्रायजों जे बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो जानाय बियो डाइरेक्टलि जाखादों सानैजोंनो आरो ओरैबायदि अबस्था नोंथांमोना सोरबा जुदि नुदोंब्ला दा जितु सानु खेमफ्रायनि माखासे जि गाननाय गैयै ड्रेसखौ नोंथांमोना फट'आव नुदों रियेलिटि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना नुगोन बियो माने फुरा खुलाखा आरो फुरा खुलाखा बेयाव माने ड्रेस जेबो गैया फुरा अपेनलि नुखानाय आरो दा बेफोरबायदि दा बेबायदि अबस्था एक्चुअलि बेहाबो हिनजाव दङ आरो सानु खेमफ्रायाबो हौवा दङ। दा बिथांमोननि बायदिब्ला गावसोरनि मोनसे रंजानाय समाव पार्टि बा खाना जादोंमोन लोंनाय जानायफोरबायदि खालामनानै दा निसानि माखासे सानस' हायि गोसोखौ हमथा हायि बेफोरबायदि भुलाव बेबायदि जाफ्लांबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो थ' बाथ्राया नोंथांमोना मिथिखागौ थ' जोङो जिबायदि नुदों दायो जोंनि बर' हारिखौ बांसिननिफ्राय बांसिन नुबाय थानाय जादों आरो जों गुबुननिखौ एसे खम नुदों दा खिन्थु जोंनि बर' हारिनि गेजेराव दिने माने मोनफा बेबो साधारन इन्डिभिजुवेल सुबुंफोरा नङा ओरैनो माने नबां जाबां बा सिम्पोल बेफोरबायदि सुबुंफोरा नङा
दा फेमास थाखा फैसा गोनां दा माखासे मुंदांखा क्रिएटर बेफोरबायदियासो बैसोरबायदियासो माने बेफोरबायदि भाइराला जागासिनो आरो गाज्रि सोमोन्दो लाखिलायनाया जागासिनो दङ। दा मेनलि नैबे बाथ्राखौ बुंनो लुगैदों जितु रन्जय ब्रह्म आरो सानु खेमफ्राय बिथांमोना मुलि फानथिंबाय थायोमोन आरो जेब्ला बिथाङा मुलि फानथिङै जितु भैरबकुन्दनि उदालगुरि बारनानै एबा अरुणाचल बालिमु ओनसोलाव बिथांमोना मोनसे सानु खेमफ्रायनि इसिं होननाय मोनसे हटेल बा बिथांमोना धाबा खुलिबाय ना होमबा सानु खेमफ्राया बै समावबो गोबां दावराव दावसि जाखादोंमोन जे रन्जयनि हिन्जावा सानु खेमफ्रायखौ रन्जयनि रांजोंसो बेफोरबायदि खालामनो हादों होननानै गोबां भाइरेल जाबाय आरो बे मोनसेल' नङा गोबां बिथांमोननि भाइरेला जाबोगासिनो दङ आरो रन्जय ब्रह्मआथ' सिगाङावबो जाखांबाय बुजालायनाय जाबाय नङा होमबा। दा अब्ला नोंथांमोना मिथिगौना जाय मानसिया जे बांद्राय गुबुनजों सोमोन्दो लाखिलायो आंगोनिफ्राय आंगो सानो बे आंगोनिफ्राय आंगो साननानै नोङो गोसो मोदोम बेजोंनो थाफायो बेजोंनो बेरायो बेजोंनो जि गोसो खालामो नाथाय थाङै थुङै जोबनायाव मा जाहैयो गोथौ हाखराव गाब्र'नो गोनां जायो। जाय मानसिखौ आंगोनिफ्राय आंगो होननानै बोजबना लायो बै मानसिजों बारा गोबाव नोंथाङा थावरिनो हाखाया। जाय मानसिखौ नोङो आंगो होननानै साना जायखौ नोङो इसेबां आंगो बायदि मोना बैफोरबायदिखौ जुदि खेंसालियै सानना लायोब्ला बैबायदि सुबुङासो नोंजों खैफोदनि समावबो थाफानो हागौ आरो नोंजों गोबाव सम थावरिगोन। नाथाय जायखौ नोङो आंगो होननानै सानना लागोन जायखौ नोङो अराय समनि थाखाय लोगो होननानै सानना लागोन नाथाय बेजों नोङो सानसे समावब्लाबो ओरैबायदि गिदिर खैफोदाव गोलैखायो बे सैथो बाथ्राखा आरो। दा बिथांमोना ओरैबायदि हौवा दङ हिन्जाव दङ हाबा जाखानाय संसार जाखानाय थेवब्लाबो बिथांमोना सोमोन्दोखौ ओरैबायदि लाखियो जे बिथांमोना आंगोनिफ्राय आंगो नोंबो आंबो सहाय होलायगोन खैफोदनि समाव सानैजों राननानै जालायगोन नाथाय जोबनायाव गोथौ हाखराव माने गाब्र'दों। अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नायदो माब्लाबाबो मानसिया सोरखौबा आंगोथार आं बे नङाब्ला थानो हाया होननाय बायदि बेफोरबायदि थासारिखौ माब्लाबाबो लाबोनाङा। दा बिथांमोना उन सिगां सानालाबासिनो बांद्राय लोगो खालामोमोन। दिनै सानु खेमफ्राया बेफोरबायदिनि थाखायनो माने गोथौनिफ्राय गोथौ हाखराव गोलैबोगासिनो दङ आरो। दा लोगोफोर बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।